ma ayo hai ma dei zobo kan se ma ja koi kha loi mas ma di bojang ayo hai ma dei zobo kan se ma dolo ni pot likey ang nagira nang nilo mahar ang khanaya nang nilo katha ang nagira likey कैसे कब हो गया क्या गजब हो गया हमें कुछ भी पता ना चला मेरी नफरत भी चाहत हुई है ओ जाने likey खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय खानाय खफायाव बिबार थुलायनाय फारनै आखायाव आसान गानफबलायनाय बबे जायगानिफ्राय उरां फारां मोसाग्लां likey 나니 नों गंगार जाथिखौ मिथिगौना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौना नानि माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो likey likey হে ভগবান बेसेबां सिंगल थावनांलाय रानदाब खुंदाबलाय सासे गार्लफ्रेन्डखौनो बानायनानै हरनो हाला नामा आंनो बे जिउआव सासे हिनजावानो गैया नामा थैनानै थांबा थालिरफ्रावसो गायसिगोन likey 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 हाय ओइ साम' अलसियाथाय अलसिया सामफ्रामबो लोंना जालाय ज' दिन थांबाय बियो हाबा बे फिसा हौवा सासेखौ मा खालामनानै जाबावनांगौथाय आङो आं मा जाखो आं मा आखल गाज्रि जाखो माथो मानसि गिदिर गिदिर लेखा गोरों रायटारफ्रा बुङो बिमा बिफानि आखलखौ सोलोंनानै लानांगौ होननानै आफाया जौ फाग्ला आं आफानि आखलखौसो सोलोंगासिनो दंना आं मा दाय जाखो बे आंनि फिथा फाननानै बुथुमनाय रांखौ खावनानै जौ लोंफैदोंथ' र' दा लखरा जाहैल' नोङो likey